समाजनि सुबुंफोरजों मुगैजानाय फानाव खोख्लैजानानै गोसोखौ माने जोबोद दुखु मोनदों आङो। नोंथांमोना मालाबा सानदोंना फेसबुक आरो WhatsAppआ जोंनि बर' लाइमोनफोरनि एबा बर' हिन्जावफोरनि गोबां लाइफखौ जाबाय। माया फेसबुक आरो WhatsAppआ माबोरै जादों आं दा कल रेकर्डिंखौ होगोन नोंसोरनो एसे कल रेकर्डिंखौ सासे भुगिनांनाय सासे बर' हिन्जावनि आं कल रेकर्डिं दा होगोन आङो दा होगोन दा बिनि सिगां आङो नोंसोरनो मोननैसो बाथ्रा बुंनो नागिरदों बे फेसबुकआ आरो मा होननानै बुंदों WhatsAppआ माबोरैहाय जेन'बा बर' लाइमोनफोरनि एबा बर' हिन्जावफोरनि लाइफजों बोरै गेलेखो बोरै जाखो गोबां मानसिफ्रा बुंनो हागौ आरोखि मेन बाथ्रा बेनो आङो मानोना मोनसे समाव आङो आंनि वाइफनि फेसबुक एकाउन्टखौ आं सालायदोंमोन माने जेब्लाखि आं बाहाय ज' थादोंमोन बे समाव आङो बिनि फेसबुक एकाउन्टखौ आङो आंनि वाइफनिखौ आंनि हिन्जावनि फेसबुकखौ आं सालायदोंमोन आरोना सालायनाय समावनो आं नुखाबाय ओरैबायदि मानसिफ्रा बिराद फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबाय एक्सेप्टबो खालामबाय बियो ओमफ्राय बेनिफ्राय नुबाय आङो कि दाना मा जाबाय मेसेन्जाराव बिसोर भिडिअ कल हरबाय थायो मबाइलाथ' आं लायो दाना भिडिअ कल हरबाय थायो बिसोरो ओरैबायदि मानसिना माने प्रफाइल पिक्साराव नायो प्रफाइल पिक्साराव जुदि मोजांबाथाय माने समायना पिक्सार दोनबाथाय आइजोफ्रा जुदि समायना जिल्लानो पिक्सार दोनबाय बिसोरो मेसेन्जाराव नोंखौ फैबाय डाइरेक्ट फैबाय एक्सेप्ट खालामनाय लोगो लोगो डाइरेक्ट मेसेन्जाराव फैखागोन बिसोर मेसेन्जाराव होनगोन हाय हेल' बिदि होनहरनानै नोंखौ भिडिअ कल हरनोसै नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ मेसेन्जाराव बिहरनोसै बेबायदि खामानि मावो बिसोरो आरो दा जोंनि बर' माने आइजोफ्रा जों बेखौनो मिथिखानांगौखि जुदि सोरबा नोंखौ फेसबुकआव हाय हेल' बुंहरोबा मेसेन्जारावहाय नोंखौ सिनाया आननन मानसि एबा गुबुन जाथिफोरबा अनो मोनथिखादोखि नोङो बे मानसिया केरेक्टारा मोजां नंखाया नोंखौ फासायनो थाखाय बियो नोंखौ बेबायदि कमेन्टखौ हरदों नोंखौ सानना लाखादो आरो नङाबा बिपद जागोन खिन्थु आरो लोगो लोगो बेखौ ब्लक खालामखादो बेखौ आनफ्रेन्ड खालामफिननानै लाबानो बेखौ नङाबा बिपद जागोन नोङो मानोना नोंखौ भिडिअ कल खालामगोन भिडिअ कल खालामनाय लोगो लोगो जेब्लानाखि नोंनि मोखाङा ओरै नुजाबायना जेब्लानाखि नोंनि मोखाङा नुजागोन बे मोखां नुजानाय लोगो लोगो नोंनि बियो माने अट'मेटिक माने स्क्रिनशट खालामना लाबाय ओमफ्राय मा होनना बुंदों स्क्रिन रेकर्डिं खालामना लाखायो नालाय बिसोरो ओमफ्राय बाहायनो नोंनि फट'खौ नोंनि मोखांखौ मोननांगौलै दस्राखौ नाङा मोखांखौ मोननाय लोगो लोगो नोंखौ गाज्रि गाज्रि फट'जों इडिट खालामनानै नोंनि मोखांजों बुजाबनानै होनोसै दाना ओमफ्राय नोंखौ भाइरेल खालामनो धुमखिनोसै नों आंजों फैनांगौ आंजों नाइट थाफैनांगौ आंजों हराव उन्दुफैनांगौ नङाब्ला नोंखौ आं भाइरेल खालामसै नोंखौ दाना बि धमखि होनोसै होमबा दाना नों गिगोन नामा दा बेनिबो लामाखौ आं नोंसिनो खिथागासिनो दङ ओंखायनो गिनो नाङा सोरबाया नोंखौ आनननाव बोरै बिदि होनलाबायनानै नोंनि मोखांखौ लानानै नोंखौ माने माबा खालामनायावहाय भाइरेल खालामनो धमखि होनायाव नों माने गिनांगौ गिनो नाङा आं दिनै नोंथांमोननो बुंनायदों राहाखौ मा जुदि बियो जुदि माबा मोनसे जामारबायबा नोङो नोंनि लोगोनो फ्रेन्डनो नों शेयार खालामदो बाथ्राफोरखौ ओरैबायदि जादोंमोन आंखौ फेसबुकआव ओरैबायदि खालामदों बिनिफ्राय आंखौ बिदि खालामबाय आरो आननोन मानसिनि मबाइल नाम्बारखौ होनो नाङा आरो फेसबुक एकाउन्टआवहाय मबाइल नाम्बारखौ स' दिन्थिनो नाङा नोंसोरो जायफोरनाखि एक्सपार्ट नङा बिसोरो फेसबुक एकाउन्टआवहाय मबाइल नाम्बारखौ स' खालामनो नाङा नङाबा बिपद जागोन मानोना दिनै गोबां मानसिफ्रा भुगिनांबाय सोरबा हाबा जाखानायानो जाबाय सोरबा सिख्ला मानसिफ्राबो जाबाय माने भुगिनांबाय दस्रायाव लांखार जाबाय बिदिनो हारि खालामबाय गारनानै फैबाय गोदाव सोराव जानांबाय फारसेजोंनो न'आव फैनो हाला ओरैबो फैफिननो हाला हजोंनो थानांबाय सोरबा रेन्डि हलाव थानांबाय स' गोबां बेफोरबायदि खामानि जाबाय दा नोंखौ भाइरेल खालामनो धमखि होयोब्ला नों माबायदि एलार्ट जानो आंनि भिडिअआ बिसो जादों नोङो ओरैबायदि खालाम नोंखौ जुदि मेसेन्जाराव मेसेज हरबाय थानानै ओमफ्राय नों खेबसे भिडिअ कल रायलायनायाव जुदि नों नोंनि मोखांखौ दिन्थिमारबायब्ला नोंहा बिपद जाबाय ओमफ्राय बेखौ बियो इडिट खालामनानै नोंनो हरगोन मेसेन्जारावहाय नै आं नोंखौ बिदि भाइरेल खालामना होनोसै नोङो आंखौ मोजां मोनाब्ला बा आंजों फैयाबा बा आंजों माने नाइट थाफैयाब्ला बिदि आरोना अब्ला नोङो लोगो लोगो नोंनि लोगोनो शेयार खालामदो आंखौ बिदि बुंदों सासे हारसा मानसि बा गुबुन मानसिया बिदि आं आननन मानसि सिनाया खेबसे माने कल रेकर्डिं माने भिडिअ कल खालामनायावनो बियो आंखौ बिदि खालामबाय नों बेखौ बास फोरमायनानै होदो लोगो लोगो बे जे जायगायाव लेंहरदों नों बावहाय थांनो थाखाय नोङो मानसि बुथुमखादो नोंनि न'खरनि मानसि सोरखौबा सोद्रोमाफोरखौ नोङो लाफादो साइडआव आरो नों हारसिं थांदो बिसोर गारि गंसेयाव थांदो ओमफ्राय बेखौ मानसिखौ हमदो ओरैबायदि मानसिखौ लां जाय मानसिफ्रा साहस दङ जानला मानसिखौ दालां आरो नोंहा जोंहाथ' जों दा एक्सनि बे फराम दंखायो बिथांमोनखौ लादो खिथादो खबरखौ होदो नों थांफ्लादो बास ओइबासनो सेफ मानसिखौ हमनो मोनबाय बेबायदिखौ खालामखा मान सनमान नोंनि मान सनमाननि खोथाबो थाबाय
ओंखायनो नोंखौ भाइरेल खालामनो धमखिबाय नोंखौ माबोरै मा मोनगोन नोंनि देहा सोलेरखौसो बियो लब जानानै नोंखौ बिदि भाइरेल खालामलायदों ना नङा होमबा WhatsApp-आवबो नोंखौ नाम्बार मोनफ्लांबायबाथाय नोंखौ कन्टिनिउ भिडिअ कल हरबाय थागोन मेसेज हरबाय थागोन नोंखौ सुवा खालामबाय थागोन नोंनि माथाखौनो नोंनि दिमागखौनो जाजोबखागोन बिसोर बेबायदि खालामो ओंखायनो बेनिफ्राय साबधान जानो थाखाय आं दिनै बे भिडिअ लाना फैदों कल रेकर्डिंखौ दाना आं खोनासंनोसै दसे नोंसोरबो खोनासंदो बाथ्राया बेसेबां सैथोमार ओंखायनो हुसियार जा जेन दिनैनिफ्राय रावबो बर' आइजोफ्रा गुबुन हारिनि मानसिफोरजों फेसबुकआव आरो मेसेन्जाराव जेन' नोंसोरो भिडिअ कल रायलाया आरो मेसेजखौ रिप्लाइ खालामा मानोना बिसोरो पिक्सारखौ महर मोजां मोजां नुबाथाय फ्रेन्ड रिक्वेस्ट खालामनोसै ओइबासो एक्सेप्ट खालामबाथाय मेसेन्जाराव फैनोसै नोंखौ भिडिअ कल हरनोसै बेबायदि हरनानै नोंखौ नोंनि मोखांखौ नुबाथाय लोगो लोगो बिसोर नोंखौ इडिट खालामनानै माबा नेकेड पिक्सार माने इडिट खालामनानै नोंखौ भाइरेल खालामनो सेस्था खालामो ओंखायनो बेनिफ्राय हुसियार जाबानो जाबाय स' दिनै बेनिखायनो आङो भिडिअखौ लानानै फैदों थेंक इउ बेखौ दा माने पुलिसनि आखायाव गथायना होनाय जादों थानायाव फेसबुकनिफ्राय सिनायलायनाय बायदि जादोंमोन बिदिनो सानसे बिदिनो माने फेसबुक मेसेन्जाराव कल खालामलायनानै भिडिअ कल खालामलायनायाव फट' माने स्क्रिनशट मारिना लानानै गाज्रि फट'खौ बुजाबनानै आंखौ माने भाइराल हगारना होनाय जादोंमोन बिनि थाखाय आं माने थानायाव पुलिस सारमोननिफ्राय हेफाजाब लानानै दिनै मानसिखौ माने पुलिसनि आखायाव गथायना होनाय बायदि जाबाय आरो